आरो फरायसा आफादा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनि जमदुवार खोन्दो एबा आनसलिक कमिटि बिनि सिङाव थानाय जोंनि बे खासियाबारि खोन्दोसाखौ जों दाफुंबाय जायखौ जों इउनिट होनना बुङो। दा बे हाबाफारि बादियै जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफोर एबा जोंनि खोन्दोसाखौ दायथ' लानो फैनाय एबा बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना खमावबाबो 32 जन दिनै बिबान लाफैबाय। जों गोसोखौ मोजां मोनदों आङो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बे जोंनि थांखिखौ दासिमबो नागाराखै एबा जोंनि थांखि मुंख्लंफोरनि थांखि एबा जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सोरजिनायखौ दासिमबो गोसो गोरबो होनानै बिथांमोना मावनो थाखाय दिनै ओंखारबोदों। आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावहरो। सार नोंसिनि जे आलादा रायजो सोमावसारनायनि अनगायैबो बनसुआ माबा इनिसियेटिभ लाफाबावदों नामा? बर' माहारियारि फरायसा आफादा गिबिसिन थांखि हिसाबै जोङो आलादा रायजो सोरजिनाय बर'फोरनि देरसिन सिमां बेखौ जों जाफुंसार होनायाव जोङो मैखोमै जों थांखि लादों आरो बेजों लोगोसे जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा गोबां समाजनि जेंनाफोर समाजखौ फोसाबनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों टटेल रेभलिउसन होनना बुङो। जों सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै जों सामाजिक भाबै जोंनि दानि गोदान गथ'फोरखौ जिथु डिसिप्लिन एबा जोंनि रेसपेक्ट एबा गार्जेनफोरखौ मान होनाय फुराना जोंनि रेभलिउसनारिस दैदेनगिरिफोरखौ सनमान होनाय सोलोंनाय बेफोरबायदि हाबाजों लोगोसे आरो जोंनि दानि गोदान जोंनि लाइमोनफोर जाय लाइमोनफ्रा दिनैसिमबो वर्क कालचारजों दिनै सोमोन्दो गैला गोबां जोंनि बर'फोरनि हाफोरा ओरैनो गोलैसोनानै थायो जाहाथे बैफोरावबो जोंनि बनसुनिफ्राय जाहाथे माने बिथांमोनहा माने एग्जाम्पोल हिसाबै जोंनि माखासे लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावलांनो हागोन बेयावबो जोङो दिनै नोजोर बोगोन आरो बेजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि समाजखौ जोङो सोरां लाबोनायाव जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों खामानि मावनायनि पलिसिखौ जों जेब्लायबो समजों लोगोसे जों पलिसिखौ लालांबाय थागोन। रन्जन दैमारि गनांगौनि थाखाय थांनाय समाव मोनबा आफादजों बन्द' फोसावदोंमोन। दा बे बन्द' फोसावनायाव माबा फिथाइ ओंखारदों नामा? दा जोंहा दिनै रन्जन दैमारि सार जाय बिथाङा माने जोङो बुंनो थाङोबा जोबोद दुखुनांथाव। दा बिथाङा दिनै जोंनि भारतजों दानि मोखां नुवाखै बिथांमोना जास्टिस मोनगोन बिनि सायावहाय जों बनसुजों लोगोसे गासैबो आफादफोरखौ लानानै माने फैबाय थानाय समाव माखासे प्रसेसनि गेजेरजों माखासे सावरायनायनि गेजेरजों जोंनि गभर्नमेन्टनि थ्रुयैबाबो गभर्नमेन्टजों लाफानानैबाबो जास्टिसखौ होनायनि पलिसिखौ जों लालांगोन।